ओरैबायदि खालामनाङो, आथिङा ओरै फोलावनानै ओरै दरखंआव मोनसे ओरै हमथानानै ओरै नाबथानानैसो ओरै खालामनानै खिनांगौ नै। दासो मोनदों आं नोंखौ सारा। हेलौ रायजोफोर, लेंग्रा लेंथा नै दंफैसैलाय आमथेखायाव एसे बेरायनो। गारिजों गोग्लैदों। आमथेखा बाजार, खानायबो सिनजाबाय, एसे बेरायना थांनोसै लेंग्राबाबो। ओरैबायदि खस्थ' नै रायजोफोर, आमथिखा बाजार। हिनजावनिसो गाखोनांगौ बाइकआबो। आयौ आयौ, गल' गथ'बा नायजोबखा मानसिफ्रा। उइनु बाजारावबो दिनै बिस्थिबार जाहैबाय। नैबे गोथाव गोथाव एवखां सावखां मोनजायोलै। वा, गोलैदों गारिजों। ओइ, मा मा बानायो? अ एवखां सावखां। वा, आयदा आयदा, होद, मा जादों नोंसोरलाय? मानसिफ्रा मा होनहरो आंखौहाय? फिथाइनि थैसोमनि। जांख्रि। हाय, बिथाङा मोनसे रल मोनदों दे, आर्मि नामा मोनलायबा नोङो? आर्मियाव। आर्मियाव गलाबा नुखादों फाय। ओमफ्राय मानसिफ्रा मा नुदों मिथिबाय? औ। जांख्रिथायनि थैसोमाव गावलायनायाव गुलि नागिरदों नामा रा बिदि नुदों आरोखि आंखौहाय। नैबे आथिं लेग्राखौहाय। सिख्लाफ्रा गोथाव गोथाव जाथारदोंलै नै। ओइ, लाजिना नायखेजोब्बाय। फोलायखादों, लोदिदोंमोनलै फुराबो। आयौ, बै ओरै दुद्रुनायालाय ओरैयावलाय बोरैथो नांहैखो ओमफ्रायलाय? ओरै गोजा जाहैलायदों नै। बे ओरै हान्थु खरायनानैहाय ओरै दुद्रुलांनाय जादों। बे हान्थुआ नैबेयावसो नांदों। बे सिङाव दुखु मोनदोंलै, दा लोरिदों दां। आंलाय अरजानाय नङा सानलायसिदों, साननै बुलायबावा बिदिनो साज्रोम साज्रोमबा मोनना थादों। ओमफ्राय अखानायै मोनायावहाय ना फांखास बयलार बेदर जाबाय, दा दाउदै जाबाय, सां सां बुना थाबाय रा मोनायाव आयखां बायखांनो। गारि खिथें सालायनो हाले, हिनजावनिसो गाखोना फैनांदों थफ्लेटनो। ओरैबायदि खस्थ' रायजोफोर, आथिं लोरिनानैहाय टयलेटाव थांनाय मानि खस्थ'। माबायदि फरमुलायैहाय टयलेटावहाय खिनाङो नोंथांमोना आं खोन्थानि दै। खिन्थु जिबनावदि जाफेराखैमोन आं, दिनै जाबाय। बे खिबु उननि टयलेटनि इन्जुर जाबाय नैबे गय बिफाङा। ओमफ्राय ओरै सिगाङाव दरजा दं। ओरैबायदि खालामनाङो, आथिङा ओरै फोलावनानै ओरै दरखंआव मोनसे ओरै हमथानानै ओरै नाबथानानैसो ओरै खालामनानै खिनांगौ। नंगौ नामा? दासो मोनदों आं नोंखौ सारा। खिनांगौ जायो। आयौ, आरो खिबु सुनायखौल' बुंबावलासो आं। ओरैबायदि खस्थ' जायो, जिबनाव बिदि खस्थ' मोनफेराखैमोन आं। आयौ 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 आयौ, होस। मुलिया सानथाम जाबाय नालाय, बेखौ खुलिनानैहाय गारनायसै आं। ओमफ्राय गाबोन गोदान खाफिननांगौ मुलिया। बेन्डेजआनो थोआखै। ओरैबायदि नै फ्राव फ्राव ओरैबायदि रानबाय नै। आयौ, नैबे खाथेनाया बारा जादों, ओंखायनोसो बे ओंखाम बुख्रांख्रां नुदों। दसे थे नुदों नै, खाथेनाया बारा जादों गाहायनिया, ओंखायनो नैबे। बांद्राय बोसोनाय जादों। बांद्राय बोसोदों। थोस, मानसुल सासुल मोनगासिनो नै, बेजोंल' रासिन दुखु मोनदोंमोन। ओंखायनोबा बोरै मा मा जाखो मिथिया, लोरिखोना माखो, एक्सट्राबो खालामाखै। माने हान्थु खरायनानैहाय ओरै नाहुदों आरो ससे जेबो दोलानायबो गैया नै बेयाव एसेल' सिन दङ। हा मोदोमावखायसो। हा मोदोमावखायसो अन्थाइयावला दोलाजोबगौमोन सिमेन्टब्ला दोलाजोबगौमोन इयो। ओमफ्राय लंपेन्टआबो रोजा नाङो। ओमफ्राय अबसे सिन जादों नै बेयावसो आरोखि खरायनाया नैबेयावसो हान्थु खरायनानैहाय ओरै नारहोनाया नैयावसो ओमफ्राय नैसिम बुफैदों ओमफ्राय इसिम गोजा गोजा नै बेसिम गोजा गोजा जाफैदों नै ओरैबो नै इसिम गोजा गोजा जानाया बे गोसोम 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 जाजोब्बाय नै दा थैसोम खाजोबखो ना माखो। थैसोमखाजोबबाय। बेनो आरो रायजोफोर। ओमफ्राय गाबोन गोदान मुलि खानायसै गाबोन दा बेखौ खेंगारजोब्बाय आं नैयावहाय सानथाम खाबाय बेखौहाय सानथाम ओमफ्राय दा बेलासियावहाय खेंबाय आङो ओमफ्राय ओरैबायदि मथाथार ने। फुंदों। ओरैनिखौ नाय आरो मथाथा। होथस। ओरै फायख्रबनो हाया ओंखायनो खिनोबो हाया। आयौ आथिङा सिगाङावसो ओरै सोंलांखानांगौलै खिबाथाय आयौ ओरै सोंलांनासो खिनांगौ। खिनायावहाय सिगांजोंबो ओरै सापर्ट लानांगौ ओमफ्राय उनजोंबो ओरै नाबथानाय सापर्ट लानांगौ होमब्लासो खिनो हायो। ओरैबायदि जानानै दं। थोस बिदि खस्थ' मोनफेराखैमोनलै दिनै मोनबाय खिन्थु। बेनोसै रायजोफोर।